बर' माहारिनि सासे गेदेमा सुबुं जों बयनिबो सिबिजाथाव बर' थुनलाइ आफादनि आगुनि गाहाय नेहाथारि सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथांनि आंगो अनजालि बिसि ललिता बर' मेडामा हरखाबै मैया मोनाबिलियाव एजाइल हस्पिटाल गुवाहाटीयाव हार्ट एटाक जानानै जिउ गोमायो आरो बिथांनि जे रुंसारि जानाय बेखौ गोथौहै दुखु मोननायखौ आङो फोरमायदों आरो दिनैहाय बिथांनि बे न'आव रौता सेरेलिनि बे जेबि हागजेर फरायसालिनि खाथियाव बिथांनि जे न' दङ बे न'खराव फैनानै बिथांखौ आर'नाइ आरो बिबार होनानै जोबथा बिदाय मान बावदों आरो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे थानो हायो। ललिता बर' मेडामा गिबियाव बालिसिया एलपि स्कुलाव बिथाङा फोरोंगिरि मावदोंमोन। बेनि उनाव रौतायाव ट्रान्सफार जानानै बिथाङा फोरोंगिरि मावदों। 79 इयार्सआव जोबथा बिथाङा हां बोयो आरो बिथांनि जिखिनि समाज आरो जोंनि ओनसोलनि फारसे जिखिनि बिहोमा कन्ट्रिबिउसन आरो सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथाङा जि समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै थुनलाइ आरो समाजनि फारसे गोसो होथाबनानै जे हाबा मावदोंमोन जथेस्थ' बिथाङा गावनि आंगो बिसि हिसाबै जिखिनि हेफाजाब जिखिनि साहस बोलो होनांगौ होबोदोंमोन आरो सोरबां सुबुङा रुंसारि जानायनि उनाव बिथांनि गोसोखांथियाव बिजाब सुजुनायानो होन मुसुखा गायसननायानो होन आरो बिथांनि जिखिनि हाबाफारि आद्रा थालांनाय बेखौ मावफुंनायाव ललिता बर' मेडामा जथेस्थ' गोसो होथाबनानै हाबा मावदोंमोन। जोंजों आरो आंजों जथेस्थ' खाथि सोमोन्दो दंमोन। न'खरनि बिथांनि फिसाज्ला गिदिर सिमांसा बर' आरो गुबुन गुबुन जोङो फ्राय आल'सना खालायोमोन सावरायोमोन। दिनै जोङो बिथांनि जोबथा बे बिदायनि समाव गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बिथाङा जिखिनि मावनानै गालांबाय न'खर हिसाबै जिखिनि मावनानै गालांबाय बे जोंनि थाखाय गोसोखांथाव जानानै थागोन। बिथांनि दुखुथिया जि जिउ गोमानाय आरो बे बुब्लियाव न'खरनि जि दुखु बे दुखुआव आं बाहागो लाफाबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो जाहाथे खौसेयै बे दुखुनि समखौ बारलांनो हागोन आं बेखिनिखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों।